रायलायसाय हाय रायलायमारदों बाबावदोंनो हेलो एभ्रिवान नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैनि ब्लगा मा नोंसोर थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय स' जों दिनै बेयावनो थांनो ओंखारदों मारिया प्रसिसन बागमारा मालिबिथायाव जागोन ओमफ्राय बेयावनो थांनो ओंखारबाय दायो खैथासो जाखो 3टा 4टाफोर जासिगोन खोमा माने मोनायावसो जागोन नालाय ओंखायनो लांनोबो फैबाय जोंखौ दा नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै सान्दुं गोसानो गोलोमजोब्बाय Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. बागमारा बाजाराव एसे दुन्दायनो फैबाय बल जादों इयाव ने मोना खोमसिनो बाजाराव फैदों जे फैसाखौ बय थांखो बौरा एला आंनि मबाइल कभाराव लादु जानो फैदों मम' लादु जानो फैदों बागमारा बाजाराव नै मोनबायनि दख'ना मानसियानो हिरमिरियाव अनेक मानसि दं ने जानोसै लादु लादों थांफिनसै मा लादों नायनि गथ' गोरलैनिसो आखुफोरानो सोंलाबावनोसै देरा थुफ्लांनोसै ओइ र' भिडिअ बानायदों लाथ' गजोबबाय नै गबाय आइया गबाय इसोरनिखौ गबायना गगा मोनदों आं थैसिगोन खुलुमनानै थांफिनसै गेरेजायाव सोंनो लुबैदों ने मखौ बिदिखौ माजाखौ लादों होनबाय दा सोंनो लुबैदों आंखौसो लाफाखासै माबा लाजिलायो आयौ लाजिलायो लोगोआनो लाजि फैसाखौ लादोरा दे नै साथिया थिखोनाव बालि रायलायसाय हाय रायलायमारदों बाबावदोंनो हनै भिडिअ खालामदों रायजोफोर जिबानानै ला फै माथो मानसिया लोगोफोर जायैनि उनाव बोरैबा हनोसै मानैफोर जेबो जादों हाय गाइस नै बेयावहाय सेंग्राफ्रा प्रेक्टिस खालामदों फुटबल आं लाबोदोंबो मोनाखै सोबथाबजोबखायो Mày môi trường cứ lấy lần bang cái thông ấy thứ khác gì vậy hay anh gro gro thế mày vì lấy ra chỉ chạy mà gro gro cái xin đâu anh lấy vì nè sao thế này xem nào cái gì lấy xuống nó có sao đâu
No, yang pwidg aja. Kamu, apa yang pwidg nak ke? Mau lo yang ini. Đừng không bài hai. Anh em quay. Kể ra tham chuyên chơi. Quay đó. Đi là ngắt hả bữa răng hổ này. Được hả? Ra vậy đang nè, đầm lâu này này. Chứ không đây lá. Anh đang vẽ ngừng lấy nữa. Cái xem phim một đĩa nữa chứ là. Sao anh thằng bái phải ghé liền lăng bái một đĩa nữa nè. Đĩa nữa. Practice जागासिनो दं गेटा सिङाव दायो प्रेक्टिस सोलिगासिनो दं डन बस्क' स्कुल मालिबिटानि Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna wait. 해주세요. 두기 정은 나이지 않죠? Onlara garitayı şartlandı. Gezer. Dia interaksi ini dengan. Bộ này xí này. Không ngờ đâu hành phạm. Finally day no सफैबाय उन्दुनोसै न' सफैबाय मेंबाय गोलोमबाय गगाबो मोनदों आं बारा जासै मोना भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय